बनजार सावनाय जि हाबाफारि बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियैनो दिनै आसाम नाङैनो जिहेतु थांनाय जुन दाननि जि इलेक्सन गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जि इलेक्सन कमिशनारनि मोनसे डिलिमिटेशन जि मोनसे खसरा ओंखारदों बेखौ लानानैनो जोङो बर' माहारि हिसाबै बहाबा गोजोननाय दङब्लाबो जोङो माखासे समस्तिफोरा आसाम नाङैनो जों गोजोननाय गैया आरो बे हिसाबैनो जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबैबो सनितपुरनि जिल्लानि सिङाव थानाय माखासे एसेम्बलि सिटफोराव जोंहा गोजोननाय गैया आरो बेखौ लानानैनो जोङो बे जिल्ला हिसाबै बेखौ हाबाफारिखौ लादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जोङो बे हाबाफारिखौ नैबे बालिफ्रा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'निफ्राय जोङो नैबेसिम जोङो जि हान्जा सुनाय बे हाबाफारिखौ लादों जिहेतु बर' माहारिया मोनसे समाव दिनै 35 बोसोरनि बांसिन आन्दलन खालामदोंमोन आरो बै आन्दलना जोङो जोंनि जि पलिटिकेल मोनथायनि थाखायनो जोङो खालामदोंमोन दा जोंनि जि पलिटिकेलनि जि मोनथायनि थाखाय जोङो बिभिन्न समायाव जोङो गुबुन रोखोमनि आन्दलन खालामनायनि गेजेरजों जोङो जोंनि माखासे राजनितिक जि मोनथाय जोङो बेखौ मोननो हादोंमोन नाथाय बेखौनो नैबे दिनैनि देग्लायनि 2023 मायथाइनि जि मोनसे इन्डियान गभर्नमेन्टनि इलेक्सन कमिशनारा मोनसे खसरा दिहुननानै होदों बेहाय जिहेतु 6 सिडुलाव जेरैबायदि नांगौमोन बिटिसि ओनसोलाव बेबायदि जानायखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा माने गनायनानै लानो हायाखै मानो होनना बुङोब्ला क'क्राझारा गोदोनिफ्रायनो एसटि रिजार्भेसन एमपि समस्ति दङमोन जोंहा बेहाय गोजोननाय दङ देग्लायबो बेयो थाफिननायनि थाखाय आरो बिदिनो 6 सिडुलनि ओनसोलनि सिङावनो बा सिङावनो जानांगौनि थाखाय जोङो अदालगुरि समस्ति हिसाबै एमपि सिट मोनसे जानांगौमोन बेखौ खालामनायखौ जोङो नुनो मोनासै सिगांनि गोदोनि बायदियैनो जि मंगलदै समस्ति हिसाबै बेखौ थानायखौ नुदों आरो जोंहा बेहाय गोजोननाय गैया बेयाव दरं ना बेयो जादों बेहाय जोंहा गोजोननाय गैया बेनिखायनो जाहाथे अदालगुरि बिमुं होनानै बेहाय जाहाथे 6 सिडुलनि सिङावनो एमपि समस्तिया जायो बेखौ जों भारत जि इलेक्सन कमिशननिसिम जोङो दाबि खालामो आरो लोगोसे जि बेवहाय थांनाय समाव 12टा एसेम्बलि सिट दङमोन आरो बेनिनो मोन 6थाया एसटि रिजार्भेसनमोन आरो देग्लाय नैजि खसरा ओंखारनाय बेहाय 15टा एसेम्बलि सेगमेन्टखौ जोङो नुनो मोन्दों आरो नाथाय बेवहाय जि एसटि रिजार्भेसन बे एसटि रिजार्भेसना दिनै सिगांबो मोन 6मोन बा 6टामोन आरो दासिमबो 6टा थादों आरो बेहाय जोंनि पलिटिकेल राइट्सनि जि बाथ्रा दङ बै पलिटिकेल राइट्सनि जि नर्म्स बे नर्म्सआ मिलायनाय मोनाखै बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि डिमान्ड दङ दि बेवहाय 15निफ्राय 10थाया जाहाथे एसटि रिजार्भेसन जायो जोङो बेखौ दुलाराय बर' सनितपुर जिल्ला हिसाबै बेखौ जानायखौ जोङो लुबैयो फारसे जोंहा समस्तनि जोंहा गोजोननाय गैया जिहेतु जोङो बेहाय बरसला समस्तियाव गोहोम बर'फोर बेहाय दङ आरो नोङो ढेकियाजुलि समस्तिजों माखासे सतिया समस्तिनि बर'फोरखौ बोखावनानै दाजाबफानायखौ जोङो नुनो मोन्दों आरो बेहाय जोङो जिल्ला हिसाबै बेहाय गोजोननाय दङ नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बेहायनो माखासे बाथ्रा सावबाय दि सतिया समस्तियाव जोङो बर'फोरा माखासे अंखआ बेहाय जिहेतु जों थालांबाय राजनिति भाबै जोंनि जि मोनसे पावार दङमोन बै पावारा दिनै जोङो सिंखाव जानाय बायदि जोङो दिनै फिल खालामदों बेनिखायनो जेरावखि जोंखौ लाखियाथों मानो बे ढेकियाजुलि समस्ति जा राङापारा समस्ति जा बा सतिया समस्ति जा जोङो गोदो जेरैबायदि दङमोन खौसेयैनो जाहाथे बेखौ जेन लाखियो जोङो इलेक्सन कमिशनार अफ इन्डियानिसिम जोङो बिथांनिसिम जोङो बेखौ खावलायो आरो बेखौ लानानै जोङो आसामनि जि CM बिथांनिसिमबो जोङो जिल्ला हिसाबैनो मोनसे मेम'रेन्डाम होदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिसिमबो जोङो बे बाथ्राखौ बुंदों जाहाथे सतिया समस्तिनि बर'फ्रा बा एसटिफ्रा सिखाव जाया मोनसेयैनो जेन थायो आङो जिल्लानि जिहेतु समस्या हिसाबै आङो जिल्लानिफ्राय बेखौ बुंदों आरो बे हाबाफारिखौ नोजोर होनानै जों दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों मोनाबिलि समनि बयनिबो गाहाम हामलायनायखौ जासिदों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायजों एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै अल आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायाव दिनै बनजार सुनाय एबा हान्जा सुनाय हाबाफारिखौ लादों आरो बिनि लानायनि गुबै थांखियानो जादों जे जोंनि दानि 20 जुनाव जि जोंनि इलेक्सन कमिशन अफ इन्डियानि जि मोनसे खसरा दिहुननाय बे खसरा दिहुननायाव जोंनि बर' माहारि एबा ट्राइबेलफोरनि थाखाय माखासे समस्तिफोराव मोजां जादों आरो माखासे समस्तियाव जोंनि थाखाय एसे साननो गोनां एबा बुंनो गोनां बाथ्राफोर दङ दा बिनि थाखायनो दिनै मोनफ्रोमबो जिल्लायाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिथोन हरदों जे दिनै बनजार सावनाय हाबाफारिनि गेजेरजों आसाम सरकार एबा इलेक्सन कमिशनारनिसिम जोङो मोनसे स्ट्रं मेसेजखौ हरनांगौ जे जोंनि बर' एबा ट्राइबेल हारिफोरनि जि गामिफोर एबा भटार्सफोरा जाहाथे बाइफारकेसन जाया एबा बोफ्ला खालामनानै जोंखौ जाहाथे बर'नि राजखान्थि एबा जोंनि थामोनथाखौ जाहाथे नस्थ' खालामा बिनि थाखाय जोङो स्ट्रंलि
जोङो डिमान्ड खालामदों जे जोंनि मोनफ्रोमबो बर' गामिफोरा जेरै दं एज इट इज जोङो मैखोमै बर' गामिफ्रा थानानै जोंनि राजखान्थि अधिकार एबा थामोनथाया जोंहा गोख्रों जानांगौ बिनि थाखाय जों खावलायदों मानोना जोङो दिनै नुनो मोन्दों सनितपुर जिल्ला हिसाबै जोंनि माखासे समस्तिफोराव दिनै बर'फोरनि गामिफोरखौ बोफ्ले बोफ्ला खालामनायखौ जों नुदों दिनै जोंनाव मोनब्रै समस्ति दङ बे मोनब्रै समस्तिनि गेजेराव मोनथाम समस्ति फारियै धेकियाजुलि समस्ति बरसला समस्ति आरो सुतिया समस्ति बे मोनथाम समस्तियाव जोंहा बुंनो गोनां दङ दा बेनिखायनो बुंनो गोनाङा बेनो जे दिनै धेकियाजुलि समस्तियाव थाखानाय माखासे धेकियाजुलिनि बर' गामिफोरखौ दानख'नानै बरसला समस्तियाव हरदों आरो बिथांमोना माखासे आदिबासि एबा बागान एरियाखौ दानख'नानै हरदों दा बेजों लोगोसे धेकियाजुलि समस्तियाव माखासे बर' गामिफोरखौ दिनै सुतिया समस्तिनिफ्राय लांदों नाथाय माखासे बर' गामिफोरखौ दिनै सुतिया समस्तियावनो गालांफिनदों दा बेबायदिनो बरसलायावबो माखासे बर' ओनसोलफोरा दिनै धेकियाजुलि होननानै माखासे जोङो दिनै गुबुन हारिफोरा दिनै बेयाव मेक्सिमाम जानो नागिरदों दा जोङो बेखौनो बुंदों एबा जोङो बेखौ लानानैनो थांनाय जोङो 28 थारिखसोआव जोङो दिनै माबा मिनिस्टार मानगोनां अशक सिंहाल बिथांनो जोङो गोसोखां बिलाइ गांसे होदों मानगोनां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारनिसिम जों गोसोखां बिलाइ होदों आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांनोबो जोङो जिल्लानिफ्राय गोसोखां बिलाइ हथायदों जे जोंनि सनितपुरनि जि जेंना बे जेंनाखौ जाहाथे सुस्रांनानै होनांगौ आरो जोंनि सनितपुरनि रायजो राजा लुबैनाय बायदि जाहाथे जोंनि ओनसोलाव जोंनि समस्तिया जायो आरो बेखौ लानानै जाहाथे थाबैनो गाबोन जिहेतु 11 थारिख लास्ट जोंनि जि खस्रानि साबमिसन दङ बे साबमिसनाव जाहाथे जोंनि सनितपुरनि जेंनाफोराबो बोस्रांजायो जों बेखौ गोख्रोङै जोङो खावलायहरदों दा बुंदों सुतिया समस्तिनि बर'फोरा दिनै माखासे धेकियाजुलियाव थांबाय माखासेया बिहालियाव थांबाय बिश्वनाथाव थांबाय आरो माखासेया सुतिया समस्तियाव थाबाय दा जोङो सुतिया समस्तिनि बर'फोरा जाहाथे मैखोमै बर'फोर थानायखौ दिनै ओरै बोख्लि खालामालासिनो मोनसे जायगायावनो लांनांगौ आरो जों खावलायदों जे सुतियानि मोनफ्रोमबो बर' गामिफोरा हायोबा जोङो धेकियाजुलि समस्तियाव एबा राङापारा समस्तियाव बा जोङो बिश्वनाथावनो जा जिखुनु मोनसे समस्तियावनो जोंनि बर'फ्रा मैखोमै थानांगौ आरो धेकियाजुलि समस्तियावबो जाखिनि बर' गामिफोरखौ दानख'दों बेखौबो फिन धेकियाजुलि समस्तियाव लाबोफिननांगौ होननानै जोङो दिनै डिमान्ड खालामदों आरो जोंनि जि बर'फोरनि राजखान्थि अधिकार बियो बाहाल थानांगौ एबा बियो मोनसे जोंनि लुबैनाय बायदिनो जानांगौ होननानै जोङो बेखौ दाबि खालामदों जे 6 सिडुल बिटिसिआव दिनै मोननै समस्ति जोङो एसटि बिबाय थादों लकसभा समस्ति दा बेयाव बिनाय बायदि क'क्राझारा जाबाय नाथाय उदालगुरि समस्तिया जायाखै दा बेखौ लानानै मैया मेलेमजिबि मिटिं जादों बरमा कलेजाव दा बेखौ लानानै राजखान्थि नङै हान्जाफोरा ज' जानानै मैया गोख्रों मोनसे डिसिसन लादों आरो डिसिसननि गेजेरजों इलेक्सन अफ कमिसन इन्डियानि जोङो मेम'रेन्डाम गथायनायनि थांखि लादों दा बेजों लोगोसे जोंबो खावलायगोन सनितपुरबासि जानानै जे बिटिआरनि 6 सिडुलाव मोननै लकसभा समस्तिया जाहाथे जायो उदालगुरि हिसाबै जाहाथे बियो एसटि जायो जों बेखौ खावलायहरगोन आरो बियो जाथारनांगौनि थाखाय जों सनितपुर जिल्लानिफ्रायबो बेखौ गोख्रोङै खावलायहरबाय आरो सनितपुरनि जि जेंना बेखौबो सुस्रांनांगौनि थाखाय जोङो आसाम सरकार बिटिआर सरकार आरो इलेक्सन कमिशनार अफ इन्डियानिसिम जों बेखौ स्ट्रंलि मेसेज होनाय जाबाय पायनियर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं पायनियर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गुन गोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनियर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन पायनियर एकाडेमि बरमायाव आलादायै नीट आरो जेईईनि कचिंबो होफानाय जायो पायनियर एकाडेमि बरमायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065 8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyborma.organization आरो pioneeracademyborma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।